बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा नैबे 2023 मायथाइनि जे क्रिसमास बर'दिन नैबे हाबाफारियाव आंबो जोंनि नैबे गेलागाव बुब्लिबारि गामियाव आंबो दंफैयो मानो होनना बुङोब्ला आंहा मण्डलिया मोननै बिदि जानानै दङ दे लोगोफोर माने मैया 25 डिसेम्बराव जोंनि गलमा मण्डलियाव थाबाय आरो दिनै नैबे गेलागाव बुब्लिबारि बाप्टिस्ट मण्डलियाव आङो दंफैयो आङो बिनिनो माखासे सिंनि नुथाय हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दा बेयाव माबायदि हाबाफारि जादों आरो आङो बेखौ दिन्थिनो हास्थायगोन नोंथांमोननो दा लोगोफोर अब्ला नायलांदो नै आङो दायो सिङाव हाबलांसै
이제 Kasih masuk ini. 아멘.
खालामनो बुंनो इच्छा जायो बुंनो होननानै सानो नाथाय आंखौहाय इसोरनि जिउआ आं सानो बेखौहाय बुङालासिनो गुबुन डाइरेक्सनजों आंखौ लांबाय थादों आरो दा बेबायदिनो आं बुंदों थेवबो आङो फंनैसो इसोरनि बाथ्राखौहाय जे आंनि प्रफेसन खालामदों बिनि बाहेरा गुबुनसो थांनोसै दायो जोङो नायनि माथाइनि 5 बालामनि 13 आरो 14 सिरिखौ जों बयबो मिथिगौ बेखौहाय बिराद फेमिलियर बयबो जों बेखौ मिथिगौ बेनिखायनो जों बेखौ नायनि माथाइनि 5 बालामनि 13 निफ्राय 14 सिरि जोङो 16 सिम जों फरायनि माथाइनि 5 बालाम 13, 14, 15, 16 आं फरायनो जिसुनि मुङै अननानै जाय जायफोर बाइबेल लाबोदों साफ्रोमबो बेखेवफादो आरो नायफादो फरायनो जिसुनि मुङै माथाइनि 5 बालामनि 13 निफ्राय लानानै 16 सिरिसिम फरायनो जिसुनि मुङै गोजौआव लिरनाय दं संख्रि आरो स्रां नोंसोरो संसारनि संख्रि नाथाय संख्रिया बाबा जाब्ला बेखौ गोबाब खालामफिननायनि जेबो राहा गैया बेयो मुङा मोनसेबो खामानियाव उदाया बेखौ बाहेरायाव गारहरो आरो मानसिफोरजों गाबनो जायो नोंसोरो संसारनि स्रां हाजो सायाव लुजानाय नोगोरा थाखुमानो हाया आरो रावबो मानसिया देंखोखौ सावनानै दन सिङाव दोना न' सिङाव बयबो स्रां मोननाय बादि गासानि सायावसो दोनो बेबादिनो नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव स्रां जा मानसिफ्रा नोंसोरनि गाहाम मावनायफोरखौ नुनानै सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाखौ बाख्नायगोन आमेन बेवहाय जों नुनो मोनबाय बिसेसके मोननै बिषयखौहाय जों फरायनो मोनदों बेयाव टाइटेल गोजौआव लिरनाय दं संख्रि आरो स्रांनि बिषय आं इंलिसाव खेबसे फरायनो इच्छा जादों मेथ्यु चैप्टार 5 verse 40 to 16 फरायनो